सिथुं जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां सिथुं जोंनि बुबा गोरानि मोखै आव ताखोलाय सिथुं जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां सिथुं जोंनाव फालै जानाय दङ दाख्लिल' गमरै थाङो जोंनाव थोंगै थांनाय दङ दफानि सोरां मोनाङो जोंनि बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयके चबा चलेनाय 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 आयके चबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ Kuleno chini media friends no belekan hambai ini chini Ramchandragarh YTF block committee luajijak chini o Hansen bike rally or rally of high song pajak chini joto chini bubagaran warriors sok te chini am chini joto chini hak hamlu krok ang jotono ani bukhak bai hak ham te hambaya pharo tini norongi nangkoma jarano chini o Hansen rally no success खाने बगे चिन बुबा करन खरन अप्लाई खाने बगे तारो तिनार फाइ सपयमान बगे नरना आं फरक सकरसका हामबायरियो तांगे चिन जतन साइमानो चिन बुबा करन लिडरशिप चिन बस कांगो चिन जे कुनो चबा कतर फाइबो चिन बुबा चबा अप्लाई खाने नाय तांगे चिन बुबा करन बिसिनतिनो चिन जे राइट्स नो जों फिरगिनान बगे चिन बुबा लगी मारनाय तांगे के जों अमन कैसे लामा जे थानचान बिसिनतै जों चिन बुबा करन जों हामजागो जों लगिरिवो अमाहाकिनो जों चिन रामचंद्र जत लुक्रक इभेन तिप्रामो त खायापन तिनी बाक्सा हरनि खरतम बीजेपी सपोर्टर बतंगो हरनि खरतम सीपीएम सपोर्टर बतंगो हरनि खरतम आईपीएफ सपोर्टर बतंगो सिंदे अबन सामंगे चिनी तिनी बुबागरानि थानचान रेलिनो अप्लाई खायबो जों जत रामचंद्र लुक्रक जों थानचान रैजां अमाहाकिनो जों चिन बुबागरानो बसकां जराबो जों लगिरि थाना सा जागानि हयते तिनी मरेलि खुलायजागै दं जों तिनी पुइला सिगां जों ताबुगा चिनी बेलफां गामिनिसिम जों स्टार्ट खायखिया अबनि आगोलो जों बेलफां सिम मारा हादुक दिहाचिं तारपरे चिनी एंगो बरमयदान वारेंको रामबाबू बासिकपुरा तारपरे एंगो हारुंपारा तेचिनी चागरे तेचिनी दुलालिया तारपरे चिनी आखरा जलाइतिसा रसराजनगर आमपुरा तारपरे आथैबारी तारपरे पद्मबिल पाइजा हातकाटा तेचिनी मनेश्वरा रतिला बेलसरा बगबिल काचामाती रतनपुर हाइगला मफरा फाइ चिन थागे चिन सुरक्षा माइक खर्च चालाइनो बोसोरावनि टार्गेट तिनी बाइक रेलवे बोसोराव फाइगोन 1000 टार्गेट तमनि फेबो 1000 एबाव उनखा ताइगे चिन गासिबो पहुंचाइतुं 70 75 के माने मोर देन 75 बार सबसे पहुंचाइ थागा अब चिन 1000 टार्गेट तमनि 1000 एबाव